हिन्जावफ्रा दान्दिसेनि गोजोननायखौ लुबैना जाम्बी फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि बेनाराव गोसोआ बोराया बे सावथुनखौ शुटिंनिफ्राय लानानै जेसेबांखिनि हाबाफारि दंमोन फ्राय गासिखौबो फोजोबफ्रामबाय। दा आसा खालामदों बेखौ आगस्तनि गेजेरावनो रिलिज होनायनि थाखाय। जियानो जा दिनै बे सावथुननिनो दा टिजार रिलिज जा हाबाफारि बेवहाय आंखौ आलासि महरै बाहागो लादों। जायखिजाया मेन्डेला बिथांनि लिरनाय आरो डाइरेक्सन होनाय तो माने आंबो एसे आर्टिस्ट हिसाबैब्लाबो माने मस्ट एगारलि वाइटिं थारमाने आङो माने नेनानै दङ। दा बिथाङा निस्सय बिथांनि दैदेननायाव बिथांनि सुजुनायनि बे सावथुना खोब मोजां जागोन। आङो जिखिनि आंनि रल लाबाय बे रलखौ लानानै खारन आं गावनो माने भेरि हाइलि सेटिसफाइड। आसा खालामदों बे सावथुना बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन। मानोना बे सावथुनाव माखासे जोंनि समाजनि मेसेज दङ। लाइमोनफोरनि थाखायबो मोजां माखासे माने मेसेज दङ। थिग बेबायदिनो समाजाव जाफ्लेबाय थानाय जोंनि माखासे समाज बेरेखा फिसा फिसा जाथाय बेफोरखौ लानानै बे सावथुनखौ दिहुननाय जादों। आसा खालामो बे सावथुना जाहाथे जाफुंसार जायो। जिहेतु बर'फोरनि गेजेराव गोबां सिनेमा हल गैया, गोबां सावथुन दिहुनगिरि दिथागिरि गोबाङानो जाहा मेलाव दंमोन। नैबे बुब्लियाव बिटिआर सरकारा मोनब्रै सिनेमा हल जों बेखेवनायखौ नुनो मोनदों। आरो बियो माबायदि आवगायबावनांगोन होननानै सानदों? नंगौ, जोंहा सावथुन दिन्थिनो थाखाय मोजां प्लेटफर्म गैया। जोंहा गोदोनिफ्राय ट्रेडिसनेलि जोङो जिबायदि श' खालामबोबाय थादों, गामि गामि थांनानै खना खनला जायगाफ्राव थांनानै जे पेन्डेल खानानै जि श' खालामनाय थ' बेबायदिनो खालामबोबाय थादों। आं आंनि एक्सपिरियेन्सजों बुंगोन दिनैनि दिनावहाय थ' बेफोरबायदिनि गेजेरजोंबो माने 100निफ्राय 200सिम मोजां सावथुन दिहुनोब्ला माने पेन्डेलखौ मोनो 200+। जियानो जा खिन्थु बेखिनिया जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा। मानोना गासैबो मानसिया बेबायदि फुजाथिलियाव थांनानै सिनेमा नायनो लुबैया बा नाया। दा ओंखायनो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना गोलाव समनिफ्राय सिन्था खालामबोनानै जोंनि जि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारखौ नारसिनबोबाय थादोंमोन। सिगांनि गभर्नमेन्टखौबो जोङो नारसिनबोबाय थादों, खावलायबोबाय थादोंमोन। गमामायै जोंनि खावलायनाय बायदियै दिनैनि जे बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय गिबि खोलोबनि थाखाय गंद' सिनेमा हल लुगासिनो दङ। दा बिनिनो थांनाय माने जुन दाननि 30 खालाराव सेरफांगुरियाव जि लुफुंनाय सिनेमा हल बेखौ आबुङै बेखेवनानै होनाय जाबाय। आरोबाव फैगौ माने आगस्ट दाननि गेजेराव 15 आगस्टनि सिगां गसाइगावनि जा सिनेमा हल बे सिनेमा हलखौबो बेखेवनो थांगासिनो दं। बेनि उनावहाय जोंहा नैबे बाक्सानि सिमलायाव दङ गंसे, बेखौबो बिनि उनाव बेखेवनो नाजानाय जादों। आरो बेनि उनावहाय रौतायाव दङ, रौतानिखौबो बेखेवनो थाबैनो बेखेवनो नाजागोन। आरो बेनि उनावहाय बागानपारा आरो रुनिकाटा दङ। आसा खालामदों बे गंद' सिनेमा हला जानायनि उनावहाय जायफोरा माने बर' सिनेमाखौ नायनो गोसो जानानैबाबो मोजां मोनसे जायगा मोनैनि थाखाय प्लेटफर्म मोनैनि थाखाय नायनो मोनाखैमोन, बिथांमोना नायनायनि सुबिदाखौ लागोनो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि प्रडिउसारफ्रा नैबे सिनेमा हलनि गेजेरजों माखासे माने जा खाबु बे खाबुखौ लानो हागोन। मानोना जोंहा सिनेमाखौ दिहुनखांनायनि उनाव गोबां प्रडिउसारफ्रा जिखिनि सिनेमायाव खरसा खालामबाय बेखौ बोखांफिननायाव खोब उसुबिदा जायो। थ' सिनेमा जुदि जोंहा हल थायोब्ला, सिनेमा हल थायोब्ला बे सिनेमा हलनिफ्राय जि रांखान्थि बोखांनाय बे बोखांनाया माने खोब गोरलै मोनसे राहा होननानै जोङो बुंगोन। थ' बियो जोंनि सावथुन दिहुनगिरिफोरनि थाखाय बा गासैबो महरगिरिफोरनि थाखाय बिराद गेदेर मोनसे बिहोमा जानानै थागोन सिनेमा हला। आरो बिनि उनावहाय गंद' सिनेमा हलखौ लुखांनायनि उनावहाय बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर'आ बुंनाय बायदिब्ला नैथि खोलोबनि थाखाय आरोबाव माने गंद' सिनेमा हलखौ लुफुंनो नाजानाय जागोन। दा जोंहा जिहेतु सनितपुर, गहपुर आरो बिश्वनाथ
बेफोरबो जोंनि बिटिआरआव हाबसनबाय हिसाबै आरो एसे जोङो फिल्म प्रडिउसार डाइरेक्टर बा आर्टिस्ट हिसाबै जोंहा माने माखासे जोंहा नलेज दङ एक्सपिरियेन्स दङ सानजाथिं थानाय जि गहपुर सनितपुर बिश्वनाथ बेफोर जायगायाव गोबां जोंनि बर' मानसिफोर सिनेमा नायग्रा बा सिनेमा अनसायगिरिफोर दङ बिनि थाखाय गोबां माने मोजां मोजां सिनेमा हल लुथावनाय जायगाफोरबो दं बेफोर मोनफ्रोमबो जायगायाव सिनेमा हलखौ लुनो नाजागोन होननानै जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम बिथाङा जोंनो फोरमायदों आरो नैथि खोलोबनि थाखाय जा लुफुंनो गोनां सिनेमा हल बे सिनेमा हलखौ बे साइडखैजायबो लुनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों निस्सय जों आसा खालामदों जों लुबैनाय बायदि मोनफ्रोमबो जायगायाव जि जायगायावहाय लुथावनाय सिनेमा हल जाथावनाय जायगाफोर मोनफ्रोमबो जायगायाव जुदि जोंनो बे सिनेमा हलखौ खालामनानै होनो हायोब्ला जोंनि जिथु आसा जे बर' सावथुनखौबो जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि बायदि गोजौ थाखोनि खालामनो बा बेखौ जोङो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेलसिम लांनायनि थाखाय जि जोंनि आसा बे आसाया थारैनो जाफुंसार जागोन जों बेखौनो आसा खालामगोन माबायदि थुलुंगानि फुंखा जागोन होननानै नोंथांमोना आसा थिदों बेनो आङो दहाय एसे सिगाङावनो बुंनाय बायदि जोंहा सावथुन दिन्थिनो थाखाय मोजां प्लेटफर्म गैया आरो जाय प्लेटफर्म गैयिनि थाखाय जोङो नांनाय बायदि जिखिनि जों खरस खालामदों बेखौ बोखांफिननो हाया आरो बोखांफिननो हायैनि थाखायनो जोंनि माखासे प्रडिउसारफ्रा बांद्राय माने इनभेस्ट खालामनानै सावथुन दिहुननो हाया आरो जायनि थाखाय जोङो गोसो दङब्लाबो बा टेलेन्टआ दङब्लाबो गोजौ मानदान्दानि सावथुन दिहुननो हाया स' बेखिनि सिनेमा हला जाफुङोब्ला निस्सय जोङो गोजौ थाखोनि सावथुन दिहुननानै जोंनि बर'नि जि माने आसार खान्थि हारिमु बेफोरखौ जोङो गुबुननोबो गुबुन हादरावबो मिथिहोनो हागोन